फिल्म नार्जारि ब्लग गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। मा खबरहाय नोंहालाय? मा खालामदों? जाखांबाय दा? मा ओंख्रि जाखो? लाइक दानदे, लाइक दाननायनि थाखाय थेंक इउ। जोंहा फिल्म नार्जारि ब्लग, ओमफ्राय जोंहा आरजे फंबाय फैदों। हाय आब' मा ओंख्रि? ओंख्रिया दिनै दालि ओमफ्राय आलु बाथोन, जेबो गैया। नोंहालाय मा ओंख्रि जाखो आरजे फंबाय? गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनानै लाइक होफैनायनि थाखाय। ओमफ्राय फिलिपा मानखो मालाय हारिनि भिडिअखौबो नायनांगौब्रा, गावनि हारिनि भिडिअखौल' बेसे नायनो आरो। है आं बेखौ होनाखै पागल। नोंहा जायगायानो बे बेलेग हारि, बे बेलेग मानसिनि जायगायावसो थायो नालाय, भिडिअफ्रा बे बांसिनानो जागोन आरो। आं नोंखौ गाज्रि थांखिना होनाखैना पागल। हाजोमा जोंहा मानखो हेलो सिस्टर, खाना खाया है क्या? अच्छा मैं खा लिया है हाजमा सिस्टर, ब्रदर जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए हाजमा जी। लाइक दानाबो सना, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय हाजोमा। आयु हाजोमा सोर जाखो बेलाय? बेखौ होननो फैबाय नामा जोंखौ फिलिपालाय? आं दासो सौफैदों र' दुगैनि। आदसा अके दुगैदो दे। मा ओंख्रि जाखो? जोंहा माबा हाजोमा। आं मिथिखादों ब्र' होनदों आरो। हाब मा ब्र' जाखोहाय? जोंहा मा ओंख्रि? नार्जारि फंबाय फैदों। वाव किया बात होनदों आरो ना। गोजोननाय थाबाय जोंहा फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। मा खबर दे फंबाय नोंहा? जाखांबाय नामा? लाइक दान दिङा गोजोननाय थाबाय दे बिबोनां आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा केयार बर'आव फैदों थास' बिबार। थास' बिबार, आं थास' बिबार जायाहाय। गोजोननाय थाबाय दे जोंहा केयार बर' फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। दिङा मा जाखो बुं? मा ओंख्रि जाना फैखो दिङायालाय? मा ओंख्रि जाखो बाजै? आंना ओंख्रिया माबासो दालि ओमफ्राय मा होनो आलु बाथोनसो आरोना। दिङा दिङा फंबाय। जोंहा मिथुन बसुमतारी फैदों। हाय हाय दार्लिं, दिनैसोलै दार्लिंनो फैयानो मिथुना मालाय आंनि लाइभ स्ट्रिमाव। गोजोननाय थाबाय दे गोबावजों फैनायनि थाखाय आंनि लाइभ स्ट्रिमाव थेंक इउ। मा खबर मिथिंगा? दिङाया मानखो मैथा नासो बाजै। आयु गोथावथार मालाय दिङा। ओमफ्राय जोंहा फिलिपा मानखो आं मिथिखादोंब्रा बिबारि, नोंसो बर'नि देखायबाय था, नोंसो बर'नि देखायबाय था, आं बेसे हायो गुबुननि देखायनोसै बिबारि गावदांनो। है आंनालाय मिक्ससो। दिङाया जोंहा आब' सनासो होनदों आरोना। दे मानो दिङायालाय मा आब' सना जाखो? माथो सिगांनिफ्रायनो बाजै होनो। गाबखौ खान्दुरा ब्र' होनदों जोंहा माबाया। दिङाखौ होनदों आरोना फिलिपा। आब' सना होनदों आरो। अके दिङा दे दिनैनिफ्राय आब' लिंदो, आब' लिङोबालाय। आदसा नेमानो मा ओंख्रि नार्जारिसोमोन नोंहा? औ मा ओंख्रि नार्जारिनो फंबायनि नामा। ओमफ्राय दिङाया गाबलायबायलाय केयारा मालाय अके आबाद होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दिङा होनदों। बा बिबारि थ्रिके जाबाय मालायनो। आयु खुगैथिङा नोंनि बायदि जाबाथ' दंबावो। बे थ्रिकेखौलाय मा मेगन नांखो नोंहालाय? साबसक्राइबार बुरजा लानानैलाय मा लाब दंसै भिउस जाया मा जायालाय खुगादा? बे थ्रिकेखौनो मेगन नुबाय थायो नोङो। गोजोननाय थाबाय खुग आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। दिङाया होनदों आरो ना। मा केयार बर' माबासो नामा? नेटानो स्ल'सो नामासै? जोंहा फिलिपा मानखो एम एम बि नि बिबारि गावदां होनदों आरो। आयु हाबा बिदिसो। एम एम बि आ मालाय
रिस्टा जालायलांबाय नोंहा दासो जेबो मिथिया नोङो। आनसिता छेत्री थेंक इउ आनसिता छेत्री মোৰ লাইভৰ অহাৰ বাবে থেংক ইউ ছ' মাছ দেই। কি খবৰ চেত্ৰী ৰবিহে নেকি? খবৰ খাতি কোৱাচোন চেত্ৰী। ভাত পানী খালা নাই? मा ओंख्रि जाखो बिबारि? ओंख्रियानो खुगादा आंना मा होनो लाव लाव नङा दालि ओमफ्राय माबासो आलु बाथोनसो जेबो गैया। खुलुमबाय बिबारि गोबो जाबो नोंखौ नुयो। गलासो वानके फैदों। खुलुमबाय बिबारि गोबाव जाबायमोन नोंखौ नुयिया। आदसा गोजोननाय थाबाय दे गलासो फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा खबर दे लाइक दा थेंक इउ जोंहा क'क्राझार लाइक होनायनि थाखाय। थाथ'लाय बारिबि होनदों आरो दे जागोन दे थांदो। नोंहालाय बहा थायो? भिडिअ बानायनानै होआ गावनिखौ नायना होनानै। ओमफ्राय जोंहा मिथुना मानखो नों लाइभखौनो लोगो मोनलालै डार्लिं होनबाबो आं नायो उनावबाबो मानोना टाइमनि प्रब्लेम सनायो। जेबो नङा दे आं जेबो मोना। जोंहा धनजित गयारि फैदों जोंहा हेल' होनदों आरोना। धनजित गयारि फंबाय गोजोननाय थाबाय दे नुजाफैनो हानायनि थाखाय। मा खबर जाखांखो ना माखो? मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे। जोंहा रतन बिबोनां फैदों। हाय बाजै सना मा खबर? मोजां दे आंना रतन खबरा। नोंहालाय मा खबर दे? गोजोननाय थाबाय रतन बिबोनां आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। रतन बिबोनां मा ओंख्रि जाखो? नोंना मा एलबियालाय आपकामिंसो जाबाय थायो रतननि एलबिया। दुगैनी रोनो दे दुगैदे रोहित मारक आया है। थैंक यू रोहित मारक जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। थैंक यू सो मच रोहित मारक जी। कैसी हो बोलिए? खाना पीना हुआ कि नहीं हुआ? रोहित हेलो हेलो रोहित जी। रोहित गुड मॉर्निंग। अभी गुड मॉर्निंग है क्या रोहित जी? माला बरनगोन बिबारि गलाबखौनो बरनखांबाय आं खुगादा खेबसे। ओमफ्राय जोंहा रोहित मारक गुड मॉर्निंग। अच्छा ठीक है आपके लिए गुड मॉर्निंग है ना, मेरे लिए गुड मॉर्निंग नहीं है। वैसे भी सेम टू यू। धनजित गयारि खबरा मोजां। आच्छा दे जोंहा गलासो वानकेया मानखो थाथ' आं फैफिनबाबो दे गाबोननि उनाव फैदोबाबो आंहा थानो हाया बिनिखायनो नुनालाय लाइक दान होनोल' फैबाय आंनो। दे जागोन दे लाइक होनानै थांबानो जाबाय। जोंहा मिथुना मानखो नों आंनि लाइभ स्ट्रिमनि बेस्ट फ्रेन्डलै सना डार्लिं होनदों आरो। अके गोजोननाय थाबाय दे मिथुन आंनि बिग फ्रेन्ड जानायनि थाखाय। थेंक इउ। बेसेरा बस फैदों जोंहा। हाय आब' अबेनि? आङो गलाघाटनि दे बेसेरा बस फंबाय। नोंहालाय बहानि दे? मा खबर बेसेरा फंबाय? रोहित मारक ओइ होनदों आरो ना। रोहित मारक बोलिए रोहित जी खाना पीना हुआ कि नहीं हुआ? লাইক কৰি যাবা দেই কোনে কোনে লাইক কৰা নাই। रोहित ओके बोल के हंस रहा है, क्यों हंस रहा है मानव जी? आप कहाँ से हो मानव जी? मेघालय से है क्या? दे बेसेरा फंबाय बहानि जाखो नोंहा? माथो खामानि गैला? लव यू हेप ओके ओके लव यू टू हेप रोहित मारक जी। एक बार सांगमा थैंक यू। एक बार सांगमा ब्रदर जी। हाय हेलो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू। मिथुना जोंहा मानखो आं बिराद लाइभआव थायो नाथाय बिसोर नों बायदि नङा डार्लिं होनदों आरो। जानोहाय आं मिथिया बोरै बोरैथाय। बिदि होनाङाहाय हामा मिथुन गाज्रि मोनो सोरबा सोरबा हामा। मोजां मोननायनि खोथाखौ मोजां गोसोआवनो लानांगौनो फागल बुंफ्रुना होबा मालाबा ब्रास जायोनो। रोहित मारक हाय होनदों आरो ना। रोहित मारक हाय बोलिए बेसेरा बसा जोंहा क'क्राझारनि। आच्छा क'क्राझारनि आरो ना फंबाय। चेनेल दंना नोंहा?
चेनेल दङबा कमेन्ट खालामना गालांदे भिडिअ एसे नायनानै ओमफ्राय आंनिखौबो सापर्ट खालामना गालांदो ओमफ्राय आं एलबि दोनखांनायनि उनाव रिटार्न खालामगोन आरो नोंखौ डिनर हो गया दीदी हाँ जी सांगमा जी मेरा डिनर हो गया है दाल ओनली आलू है आलू चटनी रोहित मारक जी के on the same company gets a chance love you have any other question to take it take with the best latest please जीके का मेरा नॉलेज नहीं है आई डोंट नो रोहित मारक जी हेलो मैम प्लीज एक फ्लाइंग प्लीज कर दो अच्छा रेनबोम जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए अभी लाइव पे ऐसा दे नहीं सकता है सो सॉरी रेनबेन जी माब्रै दं मोजां दे आङो बासु नोंहालाय मा खबर दे गोजोननाय थाबाय बासु आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय स थैंक यू मा खबर बासु नोंहालाय जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो आब' बेनिनो बमसार बसुमतारी आङो गलाघाटनि दे बमसार बसुमतारी फंबाय नोंहालाय बहानि जाखो ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैखो दे गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय बासु मा ओंख्रि जाना फैखो भिडिअ सर्ट भिडिअ फैदों जोंहा आब' मा मबाइलखै सालायो नैबे आंना मा होनो वान प्लास आरोना आं दा आखायाव लानाया आरो ओमफ्राय बे एलबि होनाया भिभ' आरोना गोजोननाय थाबाय दे भिडिअ सर्ट भिडिअ फंबाय आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ रोहित मारक क्या बोला है काइंड ऑफ लक थ्रू द सेम कंपनी इन यूरोप एंड एशिया मुझे ये ब्लैक नॉलेज नहीं है ये सब मेरा नॉलेज नहीं है मैं पढ़ाई नहीं किया है ओके जितना हंसने के लिए मन है हंसो फर्स्ट टाइम आए मैं ओके हंसो मुझे नहीं आता है कुछ भी बासुआ मानखो आं मोजां ना ओंख्रिया होनदों आरोना आं मोजां ना ओंख्रिया ना ओंख्रि आरोना आं चिरांनि आब' चिरांनि आरोना चेनेल दंना नोंहा बमसार फंबाय जायफ्रानोखि चेनेल दङ कमेन्ट खालामनानै आंखौबो सापर्ट खालामना गालांबानो जाबाय आरोना एसे भिडिअ नायनानै ओमफ्राय गासैखौबो रिटार्न टु रिटार्न टेनसन खालामनाङा आरोना जायानोखि आंखौ मोजां सापर्ट खालामगोन आंबो खालामगोन आरोना नोंथांमोन फंबायमोन आदामोन होनदों आरो नायालाय बायनाय ना गुरनाय बासु पिबि आं सैला दे हरदि हरला एलबि होग्राफोरखौ गान्दुआ बोखारलाय बाल सापर्ट खालाम नों मेजेमफोरा एसे चेनेल खुलियो बे मोसौआ गोजोननाय थाबाय दे पिबि आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच खामानि गैया खाथियाव मोना मा मोना प्रफाइलाबो इडिट खालामलाबायनाय बासुआ मानखौ हमनायमोन दंग'आव हमनाय ना जाम्फैयाव हमनाय बासु ना फुख्रि दंखायो बिबारी नार्जारी क्या है ये क्या सब थे OGS आपको मालूम है क्या लिखा है पिबिया बालबो गोजाना नों खुगाल' मेजेमफोरानो बालबो गोजोना मा गोजोननाय बिलाय गोजोननाय होबाबो होआबाबो मालाय गोजोनग्राया गोजोनगोन आरो नोंहा गोजोननालाय था हिन्जाव बुरि गोसोथोग्रा मेगन साजागोनब्ला सोरजोंबा आंनि लाइफआव फैनाया मा ओंख्रि जानाय सानजि फिसाय पिबि नोंहासो गोजोननाय थाबाय होनदों हाफां गामला मोखां आच्छा थिग दं हाफां गामला मोखांखौथ' आं मानियो नोंहा आंनि एलबियाव फैबाय नालाय बयखौबो बरायबाय आरो गोजोननाय थाबाय होनदों आरो मोसौ बिगुर मोसौ जाग्रा मोसौ लानजाय जाग्रा थैंक यू सभी को मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए कौन है लाइक करिए सपोर्ट करिए बिएक्सि फैदों आंहा नै दसे फैलायबाय जागोन दे बिएक्सि लाइक होनानै थांबाबो जायो आंनि लाइभआवहाय थायाबाबो जायो दे गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय बि बसुमतारी खि
मानोथो हारसिं फैयोबा लोगो लाना फैनांगौ। मोसौ बोराय फैदों होनब्रा। मोसौ बोरायथ' होनजागोनथ' आरो होननायालाय लाइक दान थेंक इउ जोंहा बासु लाइक होनायनि थाखाय। बि बसुमतारी बासुआ जोंहा मानखो आंनि चेनेलाव एसे नायदो ना हमनायनि भिडिअ होदों जोबोद इन्टारेस्ट एसे नायदो चेनेल बासु। अके जागोन दे कमेन्ट खालामना गालां दे आं दा एलबि होखांनायनि उनाव आङो नायनानै होगोन आरो ना। आंखौबो सापर्ट खालामलां दे बासु। जोंहा मिथुन लोगोआ मानखो दस्राफ्रा कमेन्टखौनो फरायनो रोङालै दार्लिं बेखौनो बुंबा दुखु मोनो होनदों आरो। नङा खायफा आरो थाबथा थुबथा फरायबाय थानाय मानसिफ्रासो एकदम रेगुलार फरायबाय थानाय मानसिफ्रासो एसे थाब माबानो हायो आरो ना हमनो हायो। ओमफ्राय फरायालासिनो गोबाव थाबाथाय एसे थाबथा थुबथा जायो आरो ना। मिथुन बसुमतारी फ्रेन्ड। जोंहा फिबिया मानखो बैराथि खिबुएल' दासो नोंहा थिनथालि दिन खुरै होनदों आरो। आयु दा जावजाबासो। जोंहा थारगसआव फैदों सना होनदों आरो ना। गोजोननाय थाबाय दे थारगसआव फंबाय सना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा खबर दे थारगसआव? बासुआ अके होनदों आरो ना। जोंहा बासु बसुमतारियाबो अके होनबाय। बुजान गायो अफिसियेल फैदों जोंहा। विदार 2 year socks or not? I don't know English talking, only Hindi. Can you tell me? Okay. बुजान थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। मोस्ट वेलकाम मेरे लाइव स्ट्रीम में। जोंहा बासुआ मानखौ अके होनदों आरो ना। ओमफ्राय फिबिया जोंहा मानखौ बोसोरसेया मोनसेल' नावसो मेजेम बरहाया लाखि। जोमावा जोमावखा। मिथुना मिनिबाय आरो ना। मानो मिनिखोबाल मिथुनालाय आंनि रायलायनायखौसो मिनिबाय नामा बाल? क्या बोलता है बिबारी? कुछ भी नहीं बोलता रे। मैं JDMB। थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए JDMB ऑफिशियल जी। कैसे हो बोलिए JDMB ऑफिशियल जी? खाना पीना हुआ कि नहीं हुआ? आपका बिया ही है ना? बात करो। जोंहा बिया मानखो र' हमना हासुग्रोनि आंहा JDM आयौ हाबो। ओमफ्राय थारगजा मानखो मोजां आब' मोजाङानो जानांगौ जोंहा थारगजा फंबाय। वेलकाम टु JDM माइ लाइभ स्ट्रिम दे नोंहानो बरायना लादो। फिबि सावब्र' होनना रागा जोंहरबाय जोंहा बिबासुआ। ओमफ्राय जेदि होननानै आयु जेदिखौ नुनायखाय हाराव राव मिनिहरलायदों। दिप मुसाहारि सना होनदों आरो ना। अके दिप मुसाहारि सना फंबाय थेंक इउ दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। जेदिया खिलु आलुखौनो जायो आं खिलु होनदों आरो ना। उफाय गैया थाखा गैया रां गैया। JDMB वाट खाला नाय खालु बिपुल राबा तुमी खाला ने। थेंक इउ दे बिपुल मुरलाय बर' हारबाबे। फिबिया मानखौ हमाबा हासुनो हायो नामा होनदों आरो। आइसो लादावा। जोंहा मिथुना मानखो मुगि गाननो ना गाना होनदों बे इंलिश मास्टारा होनदों आरो। मा मुगि बेलाय? मुजा ना मा होनदों? आं बुजिखादों ओरैनोसो आङो माबादों। आङो बुजियो आरो ना ओमफ्राय आङो बुंनोसो हाया आरो। मा मुगि? मुजाखौसो होनदों बियो। जोंहा मुजा होनो नोंहा मुगि होनो आरो ना। फिबिया मानखो बैराथि खिबु एल' नोंसोरनासो बोखोनानै जोंहा दाउला हायथा फैदों गोजोननाय थाबाय दे दाउला हायथा आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मिस्टार क्या नाम है ये? मिस्टर लाइट ना क्या है? थैंक यू मिस्टर जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। थैंक यू सो मच। मिस्टर जी कहाँ से हो कैसी हो बोलिए? सब्सक्राइब करता हूँ। ओके थैंक यू थारगोजो जी मुझे सपोर्ट करने के लिए। आपका भी चैनल है तो कमेंट करके जाइए रिटर्न दूंगी ठीक है। रेनबो ने आपका स्माइल बहुत क्यूट है मैम। थैंक यू। दिगन्थ बर' हाय फ्रेन्ड मा खबर? मोजां दे दिगन्थ नोंहालाय मा खबर दे? गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक यू। मिस्टर बोलिए खालि एमटी है आपका कमेंट। जेदिया थु जामाइजों उन्दुनोसै बिदियाव थाजाया होनदों आरो। अके दाउला हायथाया जोंहा जायखिजाया लाइक दानसना गोजोननाय थाबाय दे दाउला हायथा लाइक होनायनि थाखाय। मिस्टार अन थेंक इउ। बे मान दाउलाखौ होखारहर होनदों आरो। होखारनो हायोबा होखारहर माबा बिबासु।
दिप मोसाहारिया बा निउ मबाइल होनदों आरो निउ नङा दिप गोबाव जाबाय मिस्टार अन हे दाउला हायथाया अन फिबिया बि बसुमतारी मान दाउलाखा आंहा होनदों आरोना फिबिया जोंहा आं थाखायालै बैराथि खिबुयल' होनदों आरोना गिथिका फैदों जोंहा लाइक दोननो खि गोजोननाय थाबाय दे गिथि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारनि आइया लाइकसो होफ्रांबाय लाइक होआमोन होनबा नोङो दे लाफिनदो दे फिबि मिथुना जोंहा मा एथ' गाज्रि बासाब्रा मा हमनानैसो बेलाय होनदों आरो ओमफ्राय नोंहाबो होनफिनलायबाय आरोना बेखौनो बे बिदिनोखा सावब्रसो मानसियानो फिबिया मानखो ओइ मेजेम बरा हाइथा खालाम हाइट खालाम आंखौनो आङो खालामा रावखौबो फैयाबाथां पागल गिथि अके ओमफ्राय जोंहा मिस्टार रावन मा ओंख्रि जाखो सना बिबारि ओंख्रिया नाङा माबासोहाय दालि ओमफ्राय आलु बाथोनसो नोंहालाय गिथि जेदिया मानखो आं सानै मानसिनि फट' लाबोना थामनेल बानायगोन दे गाज्रि दामोन होनदों आरो सोरनि बानायनोसै गिथिनि खालामगोन आरो ओमफ्राय माबानि बिआइनि खालामगोन आरो नोङो जामाइजोनि गिथि अन थेंक इउ गिथिका किवन अन थेंक इउ दे जेदिया हमलायनांगौ सोरबा खावब जिरायगोन होनदों आरोना मिस्टार अके बाय बाय ओमफ्राय दाउला हायथा माने जि रायदाव हरदों मालाय गिथिखौ गुड नाइट होनदों जागोन दे गिथि फिबिया बाय बाय ओं दे बाय बाय बारा देग' नायनाङा मेगनाव सौना होगोन होनदों आरोना हायथा होनहरबाय आरोना ओमफ्राय गिथिया माबाखौसो नायदों जेदिखौसो नायदों आरोना ओमफ्राय मानि देग' नायबाय बेलाय होनदों आरोना नायनाय बेलाय ओमफ्राय दाउला हायथाया गिथिखौ माने देग' नायहरबाय ओमफ्राय गिथियाबो नायहरबाय आरोना मा ओंख्रि जाना फैखो हायथा सना लाहरबाय जोंहा गिथिया मा ओंख्रि जेदि बहा दं गिथि मा ओंख्रि माबायालाय बिबासुआलाय थांबाय नामा अके नों जेडिएमबि अफिसियेला दैदेन बसुमतारी दैदेनलाबायग्रा जेदि मा खबर होनदों आरो जोंहा गिथिया मोसादो बिबारि होनदों आरो आंनि मोसानायखौलाय मा नायनो सर्ट भिडिअ नुबाय थाखायो माथो गोरोंद्रायना आङो बिरादनो नायलायबावा जेदिया दाउला हायथा जिउ होनहरदों जोंहा ओमफ्राय जोंहा जेदिया बयलार दालिसो गोथावथार मालाय मिथुना जोंहा मा होनखो जोंहा गिथि दार्लिं नोंनि रिल्सखौ मोजां नुदोंमोनलै सुपार काट दार्लिं होनदों आरो मोजांथ' आरो ओमफ्राय आंनिखौ नायनानै होलायबावा मिथुन दार्लिंआ ओमफ्राय जोंहा गिथिया बिबारि खि दालि भिन्दि भाजासो माने गोथाव दे बिफाग्लिया थांबाय नामा बाल बियाइ थानायावनो ओमफ्राय गैयाबा बोरो आंना बियाइया होनफैलायो फाग्लिया खदै गनाया रावनोबो दा खोन्था बुंदों आंनि अनजालिया लाला होनदों आरो दे खोन्थानाङा बारा गोबाव होखायाहाय आंहा घन्टासेल' एमबि गैया आंहा मबाइल मोननै सालायनाय जायोना 2GB बाबो दसेनो जोबो सोनो हाला रिसार्जबो सोला आङो एबारनिफ्राय मिथुन सना थेंक इउ होननानै लाहरबाय जोंहा गिथिया ओमफ्राय जोंहा हरमारदों नामा बा गिथियालाय सोरखौबा दे बाय उन्दुनो ओंखारबाय लोमजादोंसो दे मुलि जाहाय बियोखि थाब हामनायनि जेरै गुमै गोथाव दे होनदों आरो आइसोर थामनेल बानायनां होनदों आरो जामाइजो सना र' होनदों ओमफ्राय गिथिया अन नांगौनो गिथि माबा बिबासु मानोथो थांनो नागिरखो जेब्ला लोगो मोनो अब्ला थानो नागिरा ओमफ्राय जेब्ला लोगो मोना होमबा रायखांबाय थायो फाग्लिया गिथि बिबोनांगौ दाय होनदों आरो मा खबर नानि मोजां दे आङो एनिथिं एन गोजोननाय थाबाय दे एनिथिं एन आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मोजाङै दंना एनिथिं एन ब्रादार नोंहा जाखांबाय नामा मा खालामदों उन्दुनाय सम जाबाय टाइम गैला दे बिनानाव होनदों आरो सुपार बिएस जागोन दे उन्दुगोन दे गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर नोंहालाय जाखांबाय नामा नोंलाय मानोथो उन्दुआखै होनबालाय सुपार बिएस
जेदिया मानखो बालफोरा गावस्राल' गुमै गुमै होनलायो आंहासो गुमै जाबाय गिथि होनदों आरो गुमैयानो बेनो आरो गुमैयाबो बेनो एखेसो जोंहा मिथुन फ्रेन्डआ मानखो नोंहा हांसुं सुं नाब्लेब्लेलै बिबारि दारलें होनदों आरो आदसा औ ओंखायनोथ' भिउसायानो आंना हांसुं सुं नाब्लेब्लेखायनो ना मिथुन गोजोननाय थाबाय दे गोबां मोजां बाथ्रा होननायनि थाखाय आरोना ओमफ्राय जोंहा दानसोरां नार्जारि रिमुभ खालामबाय मा होनदोंमोनबा थेंकिउ दे दानसोरां फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय उन्दुनो ओंखारबाय आंखौनो दे उन्दुदो दाउला हायथाया गिथि सना दाहोनलै आंखौ दानो जेदिया मेगन सालायगोन बालाय होनदों आरोना एनिथिं ब्रादारा सिनायाखै दा होनदों आरो सिनायदों आदा सिनायदों खेबसे होनबानो आं गोसोआव थाखायो आरो ना बुंनांगौ ना बुंनाङा जोंहा गिथिया जेदि होनना दागा जमायबाय दै जेदिया थाथ' बिबारि आं थांसै बारा इन्टारेस्ट मोनासै आं होनदों आरो माबायाव थांदो बा मेसेन्जाराव वाट्सएपाव थांदो ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया आंना माबासो एनिथिं ब्रादार दालि ओमफ्राय आलु बाथोन आरोना जेबो गैखाया I am going त्रिपुरा अके going गान go back JDMB अफिसियेल हायथा बारजाबनांगौ नामा होनदों बारजाबनो लुबैबाय नामा गिथि नार्जारि फंबायाहाय आब' सना होनदों आरोना गोजोननाय थाबाय दे फंबाय मा ओंख्रि जाना फैखो दे नार्जारि दानसोरां फंबाय जेदि आगै नंगौ नामा होनदों जोंहा गिथि एखेया जेदिया थोस आंहालाय मा दोरखार मेगन सालाबायनो आंहा मोजां नायनायखौ मेगन साना होनदों आरोना गिथि एखेया अके होनहरबाय ओमफ्राय जोंहा एनिथिं एना जोंहा होनबाय आरो दाउला हायथाया बि गैया बा जेबो गैया नामा दाब्लानि जोलैया होनदों आरोना ओमफ्राय गिथि एखेयाव ओमफ्राय संदीप में आ गया तुम्हारे लाइफ में ओके संदीप जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच संदीप भाई कैसे हो बोलिए खाना पीना हुआ कि नहीं हुआ और कैसे हो गिथि सोरखौ नाहरखोबा जेडि प्लास एबि बासु होनबाय जोंहा गिथि एखेया जोंहा थारगज'आ मा होनखो फंबाया आब'नि कमेन्ट फरायनायनि लाइभ नायनानै गोजांनायानो खारनाय मोनलायबाय आंनानो ए अखा हादों नामा बिरादनो गोजांलायनाय जोंथिंबो हाबाय थादों अखायानो गस्ला जि जोमफ्रानो रानला जोंहा सुपार बिएसआ मानखो दासो उन्दुनो नागिरदों आं जेब्लाबो मोनानि 10 PM आरो 10:30 PM आव उन्दुयो दे नानि बाय बाय बेनो लास्ट कमेन्ट जागोन दे सुपार बिएस ब्रादार थेंक इउ दे लाइक होना थां दे ब्रादार जे थोस गिथि होनहरदों जोंहा जेडिएमबिया ओमफ्राय जेडिएन आरो मिनि हरखो ना माखो गिथि एखेयालाय आइ लाभ इउ सना गिथि होनदों आरोना ओमफ्राय गिथिका आखिया मिनि हरबाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो संदीप ने क्या बोला है मुर्गा रोटी और आम खाया है मस्त है जोंहा थारगज' फंबाया अखा हायाबाबो गोजाङो जोंनाव होनदों आरो ए मा जायगा इमान गोजांलायनाय हाय आब' एमबि ब्लग गोजोननाय थाबाय दे फंबाय हाय आगै गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दे खबर सबर मा ओंख्रि जाना फैखो एमबि जेडि प्लास बि बासु होनहरबाय जोंहा ओमफ्राय मिथुना जोंहा मानखो गुड नाइट गिथि दार्लिं आरो बिबारि दार्लिं सनाफोर आं लाइक होखाबाय दे जागोन दे मिथुन दे थेंक इउ गिथि होनदों जोंहा जेडिएमबिया जोंहा दाउला हायथाया मानखो अल गाइस ओंखाम जाग्रानि दे आं र' होनदों आरो जोंहा हाजोमा फंबाया मा होनखो सिस्टार मेरा नेट प्रॉब्लम हो गया था इसलिए मैंने आपको लाइव देख चला गया था अच्छा ओके कोई बात नहीं है नो प्रॉब्लम जेदि बुंबाय होनना लाबोरबायहाय जोंहा गिथिका आखिया ओमफ्राय जुलिना बसुमतारी फैदों जोंहा गोजोननाय थाबाय जुलिना बसुमतारी बिनानाव आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखायहाय मा खबर जुलिना बिनानाव ओमफ्राय संदीपा मानखो जोंहा खाने में आप क्या खाया मेरा ओनली आलू है कुछ भी नहीं है ओमफ्राय जोंहा रिंखां फैदों गोजोननाय थाबाय दे रिंखां गयारि फंबाय हाय आब' होनदों हाय फंबाय गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ जाखांबाय नामा रिंखां जोंहा गिथि एखेया देग' नाहरदोंहाय सिरिनो जेडिएमबिखौ ओमफ्राय जेडिया नाहरजानायखाय मिनिबाय आरोना हाराव रावनो जेडिया आयु हाबाब एमबि ब्लगा जोंहा मानखो मोजां आब' खबरा ओंख्रिया जोगोनार नाथुर गोरान दावदै भाजा गोथाव दे जोगोनाराबो ना
जोंहा गिथिया अके होनबाय जोबोद मोजां होनदों आदसा मोजाङानो जानांगौ दे जुलिना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो हाय बिउटि डियार थेंक इउ दत्तजी मुरलाय बर' हारबाबे थेंक इउ सो माच कि खबर दत्त रिंखां गैयारे जोंहा होनबाय आरोना जोंहा एनिथिंआ मा होनखो आं उन्दुनोसै नानि गुड नाइट जागोन दे ब्रादार गुड नाइट बाय बाय लाइक होनानै थां ओमफ्राय जोंहा सन्दिबा तुम्हारे तरफ बारिश हो रही है कि नहीं हो रहा है हाँ बारिश दिन भर रात में भी रहता है दिन में भी रहता है बारिश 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 जोंहा गिथियोन ओमफ्राय दाउला इथिया अन दे र' जागोन दे दाउला ओमफ्राय जोंहा बाद खालाने खालु दे दत्त आजि आलु दालि हे खदागु गोजां बोथोरावसो गरम बोथोरावसो गोजाङो बोथोरानो उल्थासो आब' बिथिंजाय ए मा जायगा माबायावसो नामासै शिलंफ्रावसो थायो नामासै मा ओंख्रि आब' दालि आलुसो एमबि फंबाय ओंख्रियानो एमबि ब्लग आगै मा खबर होनदों गिथिया ओमफ्राय जोंहा हाजोमाया मेरा भी टिकट हो गया फ्लाइट टिकट सिस्टर में भी गाँव में जाने वाला है और ज़्यादा दिन नहीं है जनवरी में भी जाने वाला है गाँव में ओके आ जाओ वेलकाम जोंहा गिथिया अके होनबाय मोजां गिथिखा बाजै होनना मिनिहरो हाय एमबिया गिथिया थेंक इउ अन थानायनि थाखाय मेरा गाँव इलाहाबाद है मगर तमिलनाडु में काम करता हूँ अच्छा संदीप अच्छा से करिए अच्छा से रहिए एमबि आगै होनना मिनिहरदों गिथिया ओमफ्राय केबि अफिसियेल बिनानाव फैदों जोंहा हाय होनदों आरोना गोजोननाय थाबाय दे केबि बिनानाव आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय मा खबर केबि बिनानाव ओमफ्राय अमृत गियान आया है अमृत गियान हाय अमृत जी थेंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच अमृत जी कैसे हो बोलिए गिथिया ओके ऑन होनबाय रितु जामाथिया थैंक यू रितु जामाथिया जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए हजमा जोंहा गिथिका सिस्टर आज क्या सब्जी बनाकर खाया है आज है आया है होनदों आरोना गिथिका आखि गुड नाइट जागोन दे आखि ओमफ्राय जोंहा खदागु होनो आब' रेशमिका साउथ एक्ट्रिसनि जायगायाव बेहायसो थायो आरो नोङो हाजोमा जोंहा मा होनखो थेंक इउ जोंहा हाजोमा अमृतनो हेल' नों बबेयाव थायो न'आवनो थायो अमृत आङो ओमफ्राय जोंहा गिथिया मा होनखो हाजोमा आगै दालि भिन्दि भाजामोन होनदों आरो ओमफ्राय देबजानि आया हे त्रिपुरा नाइस थेंक इउ देवजानी जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो देवजानी सिस्टर है ना एमबिया जोंहा मानखो सेंग्रा गोरलैफोरजों बारा लाइन ला बाजै गिथि होनदों आरो नोंनोथ' जाहैबाय सेंग्रा गोरलैया देरफुनाया एमबि जोंहा हायथाया मानखो जिउ जाग्रोनो दे आं होनदों आरोना जोंहा गौतम बर' फैदों मा खबराबो गौतम बर' मोजां दे फंबाय नोंहालाय मा खबर दे गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा गिथिया मानखो हाजोमा आगै नोंहालाय मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय अमृतनो आदसा हे आदसा मोजां आब' नोंनालाय केबि आंबो मोजां दे आगै हायथा अके गुड नाइट होनदों आरोना गिथिया ओमफ्राय एमबिया आदाजों होजाबा गिथि बाजै सना होनदों आरो केबि शिब लिंग बिसि होनदों आरोना एबिया गावदां ओंख्रि गोजोननाय थाबाय दे एसएमखि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर गिथि माबा एसएमखि जाखांबाय नामा जोंहा गिथिया मानखो एमबि माखौ होनदों आरोना केबिया जोंहा एमबि होननानै मा खबर होनना मिनिहरबाय आरोना अके बाय गिथिया होननानै मिनिहरबाय दाउला हैथाया देबजानि नों बुरै नायथ'खाले आं मोजां दे देबजानि आब'आ बबेनि जुलिना आङो माबानि दे गलाघाटनि सोमदोन गयारि हाय बेबि होनदों आरोना हाय गयारि गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय बाय बाय अलसनाफोर जागोन दे गिथि मा ओंख्रि जाखो एसेमोखि ओंख्रियानो आलु बाथोन ओमफ्राय दालिसो आरोना आब' गुड आब' होनदों आरोना जोंहा अमृता ओमफ्राय एबिया लाइन बारा दाला दों गिथिखा होनदों आरोना लाइन बारा दाला नों गिथिखा होनदों केबिया जोंहा आं रावनिबो बिसि नङाहाय मा नोंहासो
फल'वारनि फिसाय होनदों आरोना फ्लावारनि फिसाय आदसा फ्लावारखौ थोयो नामा केबि बेलाय गुड नाइट लाभ इउ अल जागोन दे गेथिखि ओमफ्राय सन्दीपनि हाजार जल्स बासा कौनसी बासा बोलाते हैं पल्ले नहीं पता मालूम ही नहीं पता का अच्छा हम हमारा बोडो लैंग्वेज से बात कर रहा है आपको समझ में नहीं आएगा संदीप जी जोंहा हाजोमाया मोनखो किटिका सिस्टर आपका सब्जी बहुत अच्छा है मेरे को भी सुनकर खाने के लिए दिल लगता है शिवलिंगआ हाबा जानायसोलै होनदों आरो केबिया एमबि आगै होनना मिनिहरदों गिथिखाया ओमफ्राय एसे माखिया जोंहा मानखो खबरा बिदिनोसै गेजेरावनो दङ खिनो दे गायखांबाय नामा एसे माखि एमबिया जोंहा मानखो फ्लावारजों हायो केबि एथ' डेन्जार होनदों आरोना देबजानि नों ब्र'नि अंखा आं गुलाघाटनि दे देबजानि केबिया जोंहा मानखो फेसबुकआव फिसाजोनि फट' होना लासोनाय दं मालाय एमबि शिवलिंगया होनदों आरो एमबियाबो माबानायसो पेरे होननायसो आरोना आंहालाय देरफुनाय सानदों दाउदै भाजासो खि भात केरेला आलु फ्रायसो गोथाव दे एसे माखि हाजोमाया गिटिका सिस्टर मेरा सब्जी आज चिकन लेकर आया था स्वाद का हाजोमा आगै आप भी बना के खावना होनदों आरोना गिथिया ओमफ्राय जोंहा एमबिया मा ओंख्रि गिथिका होनदों केबिया जोंहा मानो हाया फ्लावारजोंलाय होनदों आरोना एमबिखौ हाजोमा आगै भेरि टेस्टि हे आपका भी होनदों आरोना गिथिया ओमफ्राय सान्तानु कि करिसा हे एलबि दिसु हो सान्तानु दत्त थेंक इउ दे दत्त मुरलाय बर' हारबाबे खालाने भात खालाने हाजोमा आगै गुड नाइट बाय होनदों जोंहा गिथिया ओमफ्राय केबि आगैया जोंहा मानखो थायो आब' एमबिया सोलायबायनो थायो गार्लफ्रेन्डखौनो थैगोनसो एमबिजों आब'नो नोंखौबो फोथायनो नागिरदोंमोन नामा ओमफ्राय एमबियालाय फाग्लिथोरलै फ्लावारा होनदों आरोना फाग्लिथारलै फ्लावारा खोनाफैजागोनबो दा संदीप ने क्या बोला है आप बातें नहीं मेरे को कौन सी भाषा बोलते मेरे समझ में नहीं आया हम बोडो लैंग्वेज से बात कर रहा है संदीप जी बोडो लैंग्वेज से किचकाया जोंहा मा होनखो एमबि आगै दालि भेन्दि भाजासोमोन होनदों ओमफ्राय माला सोलायखो होनदों जोंहा एमबिया केबिया जोंहा आंनिसो बिसि फाग्लिबाबो फ्लावारा होनदों आरोना गुलाघाटनि बर'फोरखौ माथो सोरखौबा बर' रायज्लायनायखौनो बेलेग खोनायो आब'निखौ बर' गुबैयै रायलायनाय खोनायो होनदों आरो दङ बिसा दङहाय फंबाय जोंथिंजाय बैयो मा होनो माग्राफ्रा एसे बेलेग रायलायो आरोना माग्राबो दङ ओमफ्राय राभाबो दं आरोना बिसिना रायलायनाय एसे आलादा जायो आरो जोंलाय आरो बर' गुबैखाना जोंहा बिमायाबो हायजारिसो बिफाया बोरदोन आरोना होमबाबो जोङो रायलायबाय थाखायो नालाय रोङो आरोना ओमफ्राय जोंहा फेरे होनाखै आब' होनदों आरोना फेरे होनाखै माथो फिसालाफोरनि फट' होसोनाय दं होनदोंलाय केबियालाय ऐसे मखियोन हाजोमाया गिटिका सिस्टर आपका नंबर मेरे को भेजो तो मैं भी आपका उधर घूमने के लिए जाएगा सुवासितारे होनदों आरोना दत्त इन्स्टा रिप्लाय नकरिला ओइ নাই মই ইমান তাৰ ইনষ্টাত লাগি নাথাকো নহয় দত্ত মই একদম ভাল নালাগে ইনষ্টাটো देरफुआनो आब' एबिया दासो 19 इयार्सनि आयु हाबाब एबिया जोंहा सेस खालामोलै नों केबि होनदों आरोना केबिया मिनिहरबाय ओमफ्राय केबिया लाजिदोंबा एमबिया होनदों आरो लाजिमारदों खोमा ना केबि मा होनखो खोनाबो जेबो नङा आब' होनदों आरो होनबाबो ना खोनाबाबो होनबाबो जेबो नङा होनदों आरोना केबिया जोंहा मानखो फाग्लिथारखौसो मोनबाय होनबा एमबि नों होनदों आरोना लाजिया केबि होनो जोंहा एमबिया बागलारी बेरे जोंहा खबर ভালনে মই ভালে আছো দে লেটন তুমি তোমাৰ কি খবৰ
थैंक यू दे लेथन बागलारे मुरलाई बर' हरबा में संदीप ने पता नहीं आप क्या बोल रही है मेरे को समझ में नहीं आ रहा है जी मैंने बोला है हमारा बोडो लैंग्वेज से हम बात कर रही हूँ बोल के आपको सुनाई नहीं दिया इसे लाइक डन थैंक यू जोंहा बागलादे लाइक होनायनि थाखाय हिंदी बोलो कमेंट जितना कमेंट कितना आया है ना उतना ही सब बोडो लैंग्वेज से आया है मैं कैसे हिंदी बोल सकती हूँ बोलिए संदीप जी केबिया जोंहा मानखो लाजिदों दे नों खोन्थानायखाय होनदों आरोना ओमफ्राय बोरै जाला बायखो केबि नोंसोमोन माथो होनदों आरो एमबिया एसेमाखि थेंक इउ ओमफ्राय जोंहा माला फिसाला फिसाजो दोनखो केबि होनदों आरोना एमबिया एमबि बावसो आरो हनै होनदों आरोना बागलारिया ओमफ्राय लाजिया केबि होनो जोंहा एमबिया केबिया जोंहा आं रावनिबो नङाहाय मा नोंहा आंखौ नाङा जायो गुबुन मोनबा नायनो बायो होनदों आरो एलबियाव आरोना सम नायनो बायो नामा केबि माबाया एमबिया केबि नोंखौ शिबलंगखौसो बुंदों एमबि नोंखौ बुङाखै होनदों आरोना हाय मिस रिंखामद'जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसी हो रिंखामद'जी हजमिया के भी लड़का ना लड़की है रे लड़की का पिक्चर लगा के रखा हुआ है एमबिया जोंहा मानखो आयु आं थाब लिरनो रोङाखै केबि थालाङो आंना होनदों आरोना केबिजों हानाय नङा नोङो एमबि लिरनायफ्रा माथो साखाफाराथार जोंहा केबिया मानखो एमबिया एमबि फ्रि होयो आदा लेथन नोंखौबो बिना ला एनाव होनदों आरोना नोंबो बिना ला नांगौबा बिना ला केबिया जोंहा मानखो केबिनि फुल फर्मालाय मा ओमफ्राय एमबि नालाय आब' गार्लफ्रेन्ड फ्लावारखौ मोनबा नायनो बायो होनदों आरो आदसा थोद केबि आं माला होयो होनदों आरोना बागदारिया जोंहा आं दुखु जादों बिबारि नों आंखौ मानो मोजां मोना ह होनदों आरो आदसा बिदि जालायबाय मोजां मोननायालाय मा बाल मोजां मोननायालाय मोनलायनो हायो गासैखौबो इन्जुराव सोलिनोसैहां माबा सायो सिफुं सासोयो होलिनो मोनाबाथाय मोजां मोननायालाय मा गोरासै मोजां मोनलाबायनो हायो बागलारि रिकामदो ने क्या बोला है लाइव होस्ट ना ए आंखो नाइथा जोकमा प्लीज सपोर्ट मी लाइव होस्ट अब कमेंट छोड़ के कल गया था ना मैं वीडियो देख के आपको रिटर्न किया था और एक बार फिर से आप कमेंट छोड़ के जाओ जोंहा बड'लेण्ड मिनि ब्लग फैदों हाय सिस्टार हाउ आर इउ आं मोजां दे बड'लेण्ड मिनि ब्लग फंबाय गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा खबर बड'लेण्ड एबिया जोंहा मानखो फ्लावारासो होयो दा केबि होनदों आरोना बाया केबि होनदों एमबिया ओमफ्राय एमबिया जोंहा एमबिनि फ्रमा मेहेर ब्लग आब'नो मेहेर आरोना आदसा मेहेर ब्लग ओमफ्राय बियालाय मा बसुमतारी ना ब्रह्म बानो लिरनो हाया होनदों आरोना मानो लिरनो हाया ना बानो लिरनो हाया होनखो सिस्टारा जोंहा सोमदों नामा होनखो व्हाइ आर इउ टेक पिल' आङो माने ओरै आखाइ होनो मोजां जायो आरोना गयारि आगै गोजौ जायो ओमफ्राय बे माबाखौ लायाबा गान्दुखौ लायाबा गाहाय जायो नालाय ओरै नायनांगौ जायोना ओंखायनो गान्दुखौ लायो आरोना आं फंबाय गसंनो हायाहाय आङो गयारि ओमफ्राय जोंहा माबाया मानखो बागलारिया केबि मानि खिफि जायो खोमा बिबारि ओरैसै केबियानो जानो बोरैथाय जोंहा केबिया मानखो आंजों टाइपिं खालामनायाव चेलेन्ज लामा एबिएना मिनिहरबाय जोंहा केबिया ओमफ्राय आइ एम फाइन वेयर इउ लिभ होनदों आरोना वेयर इउ लिभ आंबो मोजां दे बड'लेण्ड ओमफ्राय आङो लाइभ होदों आरोना आं जेरावबो थाया न'आवनो थायो आरोना ओमफ्राय जोंहा मानखो केबिया मानखो आंना केबिनि फुल फर्मा
खनिका ब्रह्म खनिका ब्रह्म आरोना दे मोजां जोंहा थाब जाया केबि होनदों आरोना एमबिया ओमफ्राय रिकामदने हाय फ्रेन्ड प्लिज सापर्ट मी फ्रेन्ड बोला है एमबिया जोंहा मानखो आंना बसुमतारी आब' बसुमतारीसो आरोना नोंसो होयो दा एमबि होनदों आरोना एमबिया जोंहा गिथिखाया मा जाखो आंना बुरिया होनदों आरो थांबाय बियो गुड नाइट लाबायना दहाय ओंखायनो हाया आं होनदों जोंहा एमबिया ओमफ्राय बाग्लारिया अन ओमफ्राय केबिया आं खाफि जाया होनदों आरोना आं हायालै टाइपिं थाब केबि होनदों एमबिया हामाराना खाथियावबो रायलायनायाव हाखानाय नङा दा माबाजों केबिजों आइदै जोंहा नाया नाया हे नारायण खाख्लारि गोजोननाय थाबाय दे नारायण खाख्लारि फंबाय नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा खबर नारायण फंबाय थेंक इउ दे नारायण फंबाय बहानि जाखो ओमफ्राय जोंहा मानो हाया होनदों जोंहा केबिया बाग्लारिया आं अन दं दे जागोन दे बाग्लारि गुड नाइट फ्रेन्ड्स लाइफ हस्ट बाय लाइफ हस्ट अके गुड नाइट हाजोमाया जोंहा मा होनखो केबि आप जॉइन नहीं किया तो मेरे को भी ज्वाइन करो आपकी मैंने ज्वाइन करके रखा हुआ है केबि रिटार्न खालामनानै हो हाजोमाखौ बाग्लारि अन होनदों ओमफ्राय जोंहा एमबिया मा होनखो एक्सपिरियेन्स गैया केबि होनदों आरोना ओमफ्राय केबिया अके होनबाय आरोना नारायणा बिजनिनि आरोना फंबाय नोङो आदसा ओमफ्राय जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो नंगौ नामा एबि फ्लावार होनदों जोंहा केबिया बड'लेण्डआ मा होनखो औ नाइस सिस्टार आं नोंनि साबसक्राइब नाङामोन नाथाय बोरैबा नङामोन नाथाय बोरैबा नोंनि लाइभखौ नुसनबाय आरो साबसक्राइब खालामबाय स' आइ लाभ बड' इउटुबार्स आइ विल अलवेज सापर्ट फर बड'स आदसा अके बड'लेण्ड आगै गोजोननाय थाबाय दे सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय अमाजों आलु होनदों जोंहा गोथाव जोंहा नारायण फंबाय ओमफ्राय शिवलिंग बिसि होनदों जोंहा माबाया एमबिया मेहेर बसुमतारी कनिका ब्रह्म नामामोनलाय बर'जों बर' अनलायाबालाय ना सापर्ट खालामलायाबालाय बोरैथो जानो नामा खामेन्ट थाबथादों नामाब्रा आंनालाय खिन्थु आंना बे खामेन्ट थाबथादों नामा ओमफ्राय मा होनखो जोंहा केबिया मा होनखो आं रावनिबो बिसि नङाहाय मा नोंहासो फ्लावारनि फिसाय होनदों आरोना हाजोमा आगै नोंनि खामेन्टआ सजा फैयाखै आंनाव ओमफ्राय जोंहा राहुल साहा थेंक इउ राहुल साहा मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थेंक इउ सो मच जोंहा एबिया मा होनखो आब' डलार फैदोंनो हा आब' दलेर फैदोंनो मोनथियाखै होनदों मा दलेर बुजियासै आं मा दलेर जोंहा बड'लेण्डआ मा होनखो बाट जों गुबुन रायजोआव थाग्राफोरासो बर'फोरखौ सापर्ट खालामसै माथो बड'लेण्डनिफ्रासो दावराव नांलाय खमलाय माथो होनदों आरो नांलायनायफ्रालाय आरो नांलायाबानो गोसोफ्रानो मोजां मोनलांदां गावजों गाव नांलाय खमलाय जाबाय थायो आंनि मथेबा नांलाय खमलायानो जानो दरखारानो गैया आरोना गावजों गावनो फिसा खोथाखौ लानानै पलिटिक्स लाइनाव थांसिगोन नांलाय खमलाय गावजोंनो दुश्मन जासिगोन बिदि थायो आरोना गामि गंसेयावनो आंबो मोजां मोना आरो बिदिखौ जोंहा हाजोमा फंबाया सिस्टार मेरा काल सुबह 8 में ड्यूटी है अभी हम सोएगा बाय बाय गुड नाइट अके हाजोमाजि अके मा ओंख्रि आगै नार्जारिया जोंहा अन अके आगै गोजोननाय थाबाय दे अन थाना होनायनि थाखाय दे जाखांबाय मालाय बिबारा होनदों आरोना डेट
डेट जाखाबाय मालाय बिबारा होनदों केबिया जोंहा बे शिवलिंग हाबा जानाय जानो आं बिसि जालायबाय नामा होनदों आरोना दावरा हायथा अन ओमफ्राय दलेर जाबाय एपनि होनदों आरोना बुजियाखै आं दाबो दलेर जाबाय एपनि एमबि फंबाय हाबा जानायसो होनबा आरो जोंहा एबिया एसे मोखियै गोजोननाय थाबाय दे अनथाना होनायनि थाखाय जोंहा थारग'जो फंबाया मानखो बाट आं गुबुन जानला मानला भिडिअ बानायग्रा गुबुननि पार्सनेल मेटारनि सोमोन्दै भिडिअ खालामग्रा इउटुबारफोरखौ बर'बाबो सापर्ट खालामा आब' आंनो दे नों जेरै मोजां मोनो बिदिनो खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना थारग'जो फंबाय बयहाबो मोनसे मोजां मोननाय थायो आरोना जोंहा केबिया मानखो फिसाजोनि फट' होनाय दङ शिवलिंगनि महर बायदि खानो जोंहा बड'लेण्ड फंबाया मानखो आसा खालामो नोंथांनि मोजां भिडिअ नुनो मोनगोन आइ एम वाइटिं फंसे खोथाहाय आगै बड'लेण्ड आंना बारा भिउस जायाना ओमफ्राय गोसो बायो आरोना भिउस जायैनि थाखाय ओमफ्राय आङो ब्लगबो मोनखाया जेरावबो थांनो मानोबो ओमफ्राय बेलेगनि कन्टेन्ट लानानै भिडिअखौ लाबोनोबो आं बानाय मोनो आरोना बिदिनो मोनफा मोननै दं आरोना मालाबा होलाबायनाय थालायबाय थायोलै बाल आंना होनदों आरोना थालांबाय थायोलै बाल आंना हामारासै आरोना एमबिया हायनास्रि फैदों जोंहा गोजोननाय थाबाय दे हायनास्रि हेल' आब' गोजोननाय थाबाय आगै लाइक दान थेंक इउ एसे मोखिया जेदि मेखरि बोरैबा खबरा होनदों आरोना गैया दहाय थांदों बियो एसे मोखि थांबाथाय ज' थांखायो फैबाथाय ज' फैखायो ओमफ्राय जोंहा एबिया केबि होनानै मिनिहरबाय आरोना नै जोंना फ्लावारा खोनाफैबाय खोमा बा आंनि नेमखौलाय गाज्रियाव लादोंना मोजाङाव लादों होनदों आरोना गाज्रियाव लायाखै फ्लावार आगै गोजोननाय थाबाय दे बिनानाव सना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय फ्लावार आगै गोजोननाय मा होनो गाज्रियाव लायाखै आरोना मुंखौ मोजाङावनो लादों खोनाबाय थाखादों खोमा नोङो उन्दुना सिरि मोनफिनलायबाय आंहानो आयु हाबा मुगासे मोनबाय हायनासि एमबिया जोंहा हे हनै लिडारा नुबाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा केबिया एमबि होननानै मिनिहरबाय आरोना दाउला हायथा नायखुमा हरबाय थैबाय आं एमबि होनदों जोंहा केबिया फ्लावारा लाइक दानाबो बिबारि गोजोननाय थाबाय दे फ्लावार लाइक होनायनि थाखाय थैथ'वाखै होनदों जोंहा एमबि ब्लगा मानो थैनो बाला घन्टासे जागोना जायाखै बाल बाय आब' लाइकल' दे जागोन दे गुड नाइट बाय केबि ओमफ्राय सोर लिडार एमबि होनदों आरोना जोंहा बड'लेण्ड मानखो डु नट मिस्टेक डेट गुबुननि भिडिअ दालाबो जाबाबो जायाब्लाबो गुबुननि भिडिअ गावनि भिडिअ बानाय आच्छा अके ओमफ्राय जोंहा एसे मोखिया मानखो वाट्सआपआवसो जमा जाहैजोब्बाय आखिनो जाद्रायाहाय जेबो पार्सनेल मेटार जेबो मोजां माबायानो गुनानो रायलायनाय गैया एसे मोखि एसे मा होनो इउटुबफोरनि एसे बिखय फोरोंबा खोन्थाबा मोजां नाङो आरोना सोर रोङो आरोना हारिका आया है थैंक यू हारिका जी मेरे लाइक स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच और लाइक करने के लिए केबि अके होनदों आरोना एमबिया जोंहा दाबो उन्दुवाखै फ्लावार खि होनदों आरोना गार्लफ्रेन्डआ आंना केबि होनना मिनिहरबाय आरोना एमबिया दाउला हायथा बिबारि आं जाखाङाखैनो दाबो सनानो आयु मासि ओंखाम गोबाव जायो घन्टासे जाबाथाय दोननोसै आंबो एमबि बारा गैखाया आंहाबो बड'लेण्डआ जोंहा ट्राइ टु एलवेज गुड सिस्टार अके आइ विल ट्राइ बड'लेण्ड मिनि ब्लग फंबाय जाखो ना बिनानाव जाखो मिथिला आङो नोंनि दिन एमबि होनदों जोंहा केबिया ओमफ्राय यबराज राजपुदाया है थैंक यू राजपुत जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए हाय आई लव यू ओके सेम टू यू राजपुत जी कैसे हो कहाँ से हो खाना पीना हुआ कि नहीं हुआ सोलायलायसिगोन दे एमबिया होनदों आरो फैनायखाय सोलायसिगोन आरोना नों गिखाबाय आरोना केबि मा दिन जाखो केबि होनदों आरोना जोंहा रानसिसा है क्या रानसिसा है इउरापसि थेंक इउ एसे मोखि ओमफ्राय फ्लावारा नोंनोलाय मानो आंनि उन्दुनाय
उन्दुयैखौ होनदों आरोना सोरखौ होनखो हाय फ्लावार I am 27 years old. I am man. Okay, thank you. ओमफ्राय जोंहा फेन्टेसि लाइफ फैदों आरोना थेंक इउ आइ लाभ इउ होनदों आरोना फेन्टेसि लाइफ थेंक इउ मेरी लाइफ स्ट्रिमा आने के लिए ओके सेम टू यू कैसे हो फेन्टेसि जी ओमफ्राय हेडलि फ्लावार होनदों आरोना हेडलि फ्लावार फ्लावारजों जालायनोसै नामा केबिया दा नै खोलिनाबाथाय सासोयो बिराद नै बिखुङा मा सोलाया होनदों जोंहा एमबिया ओमफ्राय केबिया जोंहा मा होनखो अ मानो नांगौ ना फ्लावार गावनो उन्दुवाखै होनबाय आरोना औ आं बर'सो जाम्बि होनदों आरो आङो फेन्टेसि गोदो सिगां फैबाय थाखायोमोन भिडिअबो नायोमोन ने नोङो गोसोआव दङ आङो ओमफ्राय गोबावजों फैनायखाय एसे दाउट जादों आरोना हारसाना बर' बर'ब्लाबो बेलेग हारिबाबो माने एसे माबानि होनबा बुजिखाबायना जोंहा केबिया मा होनखो एमबिया मा फारसेथिं जागोन जाबाय दे इयो ए नोंजोंसो जानो ना बिजोंसो जानो जाबाय आरोना नायनि र' सोरनि फारसे बांसिन थाङो बड'लेण्ड मिनि ब्लगा जोंहा मा होनखो आं नोंनि गेदेर उन्दै बयखौथ' मिथिला बेखौथ' मिथिला मिडल लेंगुवेज हिसाबै सिस्टार होनबाय आदसा अके जेबो नङा दे सिस्टारानो जागोन जोंहा एमबिया मा होनखो आं उन्दुनोसै केबि होनदों आरो गिबाय बियो फ्लावार फैनायखाय केबिया जोंहा मा होनखो आंनिथिं जायाबाबो जायो आब' इयो होनदों आरो नोङो गोसो बोरैबा मोनबाय आरोना फ्लावारालाय बोरै थांबाय नामा फ्लावारा सम मोनालै सानफ्रामबो सम टाइमावनो अनलाइन फैनो होनदों आरो आदसा बेबोथ' आरोना